जाहैबाय बग'बन्धु ना बोरैबा माइ होनदों गोदान स' आं मिथिया नामखौ बावबाय आं स' नायलांबाय थादो गाइस स' नै लोगोफोर प्लास्टिकथ' नङा बस्था बायदि खोबदों बेखौ होदों आरो गुड मर्निं लोगोफोर बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय स' गाइस आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों स' बे भिडिअआ आबादनिसो जागोन जाय आबाद दा बोथोरखौथ' बयबो मिथिगासिगौ माइ गायनाय बोथोर फैबाय बयबो माइ गायखांसैलाय स' माइ आबाद फोजोब्बाय माइ बेगर फोजोब्बायानो स' गाइस देग्लाय जोंहा जे जायगायाव थाङो आंनि बिमायंनि न' जायो स' गाइस बेयाव माइखौ माबायदि टेकनिकजों फोदों माबायदि मडार्न टेकनिक जेनाखि मडार्न टेकनिक बेजों गायनो नागिरदों स' बेखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों स' गाइस माइखौ फोखांबायानो स' माबायदि खालामदों आं देखायनोसै स' गाइस नायदो माइआ जाहैबाय बग'बन्धु ना बोरैबा माइ होनदों गोदान स' आं मिथिया नामखौ बावबाय आं स' नायलांबाय थादो गाइस आं नोंथांमोननो देखायलांबाय थादो स' नुबायना गाइस माबायदि खालामदों बे जाहैबाय मडार्न टेकनिकजों खालामनाय फुलि एक्सुवेलि बेबायदिया हरैजाय फरेन कान्ट्रिफ्राव सोलिखायो दस्रा जायगायाव दस्रा हादरफ्राव स' नायदो गाइस आं देखायलांसै माबायदि खालामदों अन्नानै बयबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो प्रेस दा बेलाइखौ आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन आरो बेल' नङा जाय दासिमबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांनानै बयबो साबस्क्राइब खालाम आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामथार स' बेनोसै स' नै लोगोफोर माबायदि खालामदों नै सिङाव प्लास्टिक होदों नै सिङाव प्लास्टिक होनानै बेखौ सायाव एसे हा होनानै बेयावनो फोनाय जादों आरो नै फुलि खालामनाय बायदिसो खालामदों स' गाइस माने बोखानायाव थाल्ला थाल्ला गायो जाहाथे खस्थ'यै फुनाङा स' बेनो गाइस फुलिबोसो बानायदों जोंहा बग'बन्धु ना बोरैबा होनदों माइखौ आं मिथिला स' बेबायदि होननाय खोनादों स' बेनोसै गाइस नै नार्सारि बायदि खालामदों गोजौआव नै ग्रिन बस्था बायदि खोबदों बेखौ होदों आरो एक्सुवेलि बेखौ दस्रा माइफ्राबो बेबायदिनो फोजायो खोमा बेखौल' फोआ खोमा स' दस्रा माइफोरखौबो फोयो खोमा स' बेनोसै स' बिराद मोजां टेकनिकआ फरेन कान्ट्रिफ्रावथ' सोलिखासै चाइनाफ्रावथ' मालाय गोगोम सिगांनिफ्रायनो सोलिखानाय स' ओंखायनो देग्लाय बेबायदि खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय देग्लायसो गायजेनखागोन जायगाया आं जायगाखौबो देखायनोसै माबायदि गायगोन जोंनो गायगोन बिदि खालामदों प्लास्टिक सायाव होदों प्लास्टिक सायाव नै ओरैबो प्लास्टिक ओमफ्राय नै हरैजाय बेयाव ओरैनो फोबाय आरो हायाव बेयाव साबसिन जायो ना बेयाव साबसिन जायो जायखिजाया फोग्रोखाबाय नैबे मैगं बारि ओरै मैथा दंजोबो नै मैथा थैथा नै सबाय बिमाया गोगोम मोनजाबायबो बिराद थायखादों नायदो लोगोफोर माबायदि फोदों स' नोंसोरबो फोनो हागोन मोजां आइडिया सारि खालामदों आरो स' बेनोसै ओमफ्राय ओरैजाय मैगं बारि जोबोर जायनो मैगं बारि सबाय बिमा दंजोबो बेयाव ओमफ्राय ओरैजाय दं नै खख्लिं जुखाम नैबे जुखामा बेबि कर्न होनो बेखौ गोरलैयावनो ओंख्रि जाजायो एवनानै जायो बेखौ स' आं माइ गायग्राखौ देखायनोसै बयबो नायनानै लादो नै लोगोफोर माबायदि फोदों माइखौ फुलिसो खालामदों जोंहा फुलि फोनायबो होनजाला बियो फुलि खालामनायसो होनजाबाय स' बेनोसै बिराद इन्टारेस्ट ना बिराद साइज नुयो सोलोंदो गायनोबा मडार्न टेकनिक बेफोरो बिराद फोदों फुलि खालामदों आरो बेजों खोबदों स' नायलांबाय थादो गाइस आरो आं गायग्रा जायगाखौ देखायहैनो नैबे भिन्दि बियो बिराद मोनजाबाय बेखौबो ओरै दं बानलु जोब बियो बानलु आबाद एक्सुवेलि माइखौ देग्लायसो गायजेननो नागिरखादों जोंहा जे जायगायाव फोथारसोमोन बे जायगाया एकदम फोथारसोमोन आरो बे जायगाया ओमफ्राय मैगंबो गायबाय ओमफ्राय मेसें बोथोरनिफ्राय जुरिजेनदों मैगं गायनानै माने बिराद कफिबो मोनजादों आलु थालु फुरा आलु गायजोबदों बेखौ ओमफ्राय देग्लाय ओरै खावसेखौ दोनदों हरजाय स' माइ गायनो नागिरदों स' बेनोसै ओमफ्राय ओरैजाय खख्लिं दंजोबो नै खख्लिं बिराद आबाद मावदों आरो देग्लाय स' नायलांबाय थादों आं देखायलांबाय थानि माइखौ बबेयाव गायनो नागिरदों स' आलिखौबो खोखाजोब्बाय जोंहा आलि थालि गासिबो खोखाजोब्बाय खालि दैल' सोनांसिगौ आरो दै होयैयावनो गोरानावनो आलि खोखाजोब्बाय ओमफ्राय दै सोबानो जाबाय आरो स' बेनोसै गाइस आं देखायलांबाय थानि स' नै लोगोफोर नायदो
आलि खोखाजोब्बाय बिगाबसे दं नायनायाव खमैबाबो 10 बिगासो जागोन खोमा बिराद गुवार आलि खोखाजोब्बाय दैल' सोनांसिगौ आरो नै लोगोफोर नायदो आलि थालि खोखाजोब्बाय गायनांसिगौल' ओमफ्राय माइआबोथ' फोखांखाबाय जाबायानो एसे जौबावबानो गायजासिगोन बायदि मोनबाय आं बोथोर फैबानो मा बोथोरनिफ्राय गायो आं मिथिला आलि खोखाजोब्बाय नै गासिबो फुरा खोखाजोब्बाय खमैबो 10 बिगा 11 बिगासो जागोन नामालै आं मिथिला बिगासेया माबायदिखौ होनो स' नायलांबाय थादो अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनो हागोन आरो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन स' बेनोसै गाइस नोंथांमोननि सापर्टजोंसो आं दिनै जौगानो हादों स' अननानै आरो जौगासिन होबावो बेखौनो नोंथांमोननिफ्राय आसा खालामनाय थाबाय स' गाइस अननानै बयबो साबस्क्राइब खालामथार बेनोसै स' नै दै सोनायनिबो माबाजोबखाबाय जावखाजोबखाबाय हाखर नै ड्रेन स' गलफिल्डसोमोन बियो हनै गल खुन्थिया दं दाबो बिराद गुवारमोन फोथारा ओमफ्राय नै बिथिं जोगोनार गायदों हनै बेयाव जोगोनार दङ बेयावनो जोगोनार गायदों बेयाव स' अननानै बयबो नायदो जोबजासे आरो साबस्क्राइब खालामदो प्रेस दा बेल आइकन आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन आरो हाजासे जौगाहोबावगोन आरो जाय साबस्क्राइब खालामाखै अननानै बयबो साबस्क्राइब खालामथार आरो लाइक शेयार खालाम स' सापर्ट खालामदो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव स' बेनोसै गाइस